गवालपारा जिला खौसेथि बर' सुबुं गथुमा दिनै समायखिरा लाबाय। मिरु खौसेथि बर' सुबुं गथुमनि आफादगिरि डॉक्टर गाम्बारू मोसाहारि बिथाङा समायखिराखौ लाहोयो। दिनै गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय दुबदरा आन्चलिक बर' लाइब्रेरि नब्लाङाव गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं गथुमा मावसुमनि बिबानखौ गोरबोजों आजावनानै सतबांसा लानाय जायो। बे समायखिरा लानाय फोरबोआव इउबिपिएफनि आफादगिरि डॉक्टर गाम्बारू मोसाहारि आरो गाहाय नेहाथारि डॉक्टर बाबू बर' बिथांजों लोगोसे मिरुनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथि बिथांमोन आरो जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब आन्चलिकनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। गिबियावनो आङो साबायखर बावहरग्रोबाय रादाबगिरिफोरनिसिम। जोङो गोलाव सम दुलाराय आसामाव बिटिसिनि बायजोआव आरो कार्बि आंलंनि बायजोआव थानाय बर'फोरनि थासारिनि थाखाय जोङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जिल्ला आफादफोरखौ जोङो दाबाय थादोंमोन। जों दायै जोङो जिल्ला आफादफोरखौ फोजोबनानै जोंहा मोनसे नियम दङ समायखिरा लानाय। बे समायखिरा लानायाव जोंहा गवालपारा जिल्ला इउनाइटेड बड' पिपल फेडारेशनखौ जोङो मास मोननैनि सिगाङाव जों दादोंमोन। जोङो दा माइ गायनाय फुनाय हानायनि थाखाय एसे उसुबिदायाव जोङो अथ सेरेमनिखौ जोङो लानो हायाखैमोन। नाथाय बिथांमोना दिनै जोंखौ लिंहरनानै अथ सेरेमनिखौ लाहोबाय। आरो बेजों लोगोसे जोङो बेयाव जोङो गवालपारा जिल्लानि आफादगिरि महरै जोङो नीलेश्वर खाख्लारि बिथांखौ जों मोननो हादों। गाहाय नेहाथारि सान्तनु खाख्लारि बिथांखौ जों मोननो हादों। आरो अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां परमानन्द बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों। दा दिनै जों बेयाव गोजोनथाव खौरां बेखौनो बुंगोन, जोङो गवालपारा जिल्ला दाफुंनानै दिनै समायखिरा लानाय समावनो बिथांमोना जोंनो गोजोनथाव खौरां होदों। बे खौराङानो जादों बिथांमोना खेबसेयैनो बे समायखिरा लानाय समावनो मोनब्रै आन्चलिक कमिटिखौ दाफुंनानै बिथांमोना दिनै जोंनि सेराव फोरमायनानै होदों। आरो बे आन्चलिकफोरानो जाबाय दुबदरा आन्चलिक कमिटि, बेनिफ्राय माजाखेली आन्चलिक कमिटि, दरंगिरी आन्चलिक कमिटि आरो कुसटुहा आन्चलिक कमिटि। बे मोनब्रै आन्चलिक कमिटिखौ बिथांमोना खेबसेयावनो दाफुंनानै दिनै जोंनो होबाय गथायनानै। जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोनखौ जों खालि दिनै समायखिराल' लागोन सानदोंमोन, नाथाय बिथांमोना जों मोनथियासेयानो सोमोनांथाव खामानि मावनानै बिथांमोना मोनब्रै आन्चलिक कमिटिखौ दाफुंनानै जों मिरु आफादनिसिम बिथांमोना दिन्थिहरदों आरो मावनानै देखायदों। जों जोबोद गोजोननाय मोन्दों। जों आसा खालामो गवालपारा जिल्लाया बयनिख्रुइबो साबसिन जाहाथे जिल्ला बायदि खामानि मावो। बिथांमोना आन्चलिक कमिटि आरोबाव दंबावो, बे आन्चलिक कमिटिखौ थाबैनो फोजोबनानै जाहाथे गावसोरनि मावनाय दांनायखौ स्ट्रंगेस्ट देखायनो थाखाय आं गुरै खावलायदों। आरो बिथांमोना मावगोन, जोङो आसाबादि। बिथांमोननि मावनायाव जोंहा डाउट गैया, बिथांमोना मावलांगोन। आरो बयबो बर' हारिया, बयबो बर' बिमा बिफाया दिनै जोंखौ लैहोर हेफाजाब होफैदों। गोबां मानसिफोर दंमोन, जोंहा जायगाया एसे फिसाखाय गोबां मानसिफ्रा जोङो थांफिननायखौ जोङो नुदों जायगा होनो हायैनि थाखाय। जेबो नङा, जोंहा जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो मिरु आफादनि जानानै गवालपारा जिल्लानि गोदान दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो बरायनायजों लोगोसे जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। इयुनाव जाहाथे जोङो सानफ्रोमबो बिथांमोनखौ बेबायदि मोनबाय थागोन। बर' जाथिनि, बर' हारिनि थाखाय बिथांमोना मावनो ओंखारबोदों। बिथांमोनखौ जोङो गुवार गोसोजों बरायदों, सानफ्रोमबो बरायगोन। आरो बेबायदिनो बयबो रायजो राजाफोरखौ लानानै बिथांमोना खामानि मावलांनो हागोनखौ आसा खालामबाय। गोजोन्थों। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।